चिरां जिल्ला आबाद बिफाननि सिङाव थानाय जोंहा बेंटल एडिट सार्कलनि सिङाव थानाय खान्थालमारि एलेकानि सिङाव थानाय जोंहा नैबे भुरखुजुबारि गामियाव अन्थाइ मुसाहारिनि जे जोंहा थालिर बागान आरो गय बागान गायनाय बेखौ जोङो जोंनि बेंटल एडिअ सार्कलनि जोंहा सार्कल अफिसार सार जोंहा राजकुमार गस्वामी बिथांजों जोङो जयैनो बे बागान गायनायखौ जों नायदिंफैदों आरो जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। जोंहा अन्थाइ मुसाहारि बिथाङा गावनि नाजानायजों खमसे खम 10 बिगासो बिथाङा थालिर बागान गायदों आरो 15निफ्राय 20 बिगासो बिथाङा गय बागान गायदों आरो बे गायनायनि गेजेरजों बिथाङा निस्सय फैबाय थानाय समाव गावनि न'खरखौ गेरेमसा खालामनो थाखाय न'खरखौ जौगाखां खालामनो थाखाय बिथाङा मोनसे मोजां थांखि लानानै बे खामानिखौ मावदों। आङो बिथांनो खोब साबायखर जासिगोन। आङो आबाद बिफाननि सासे मावगिरि हिसाबै आं आसा खालामो बिथांजों लोगोसे जोंनि ओनसोलाव गोबां बेबादि आबाद मावनायनि जे थासारि जोंहा निस्सय फैनांगौ दङ आरो जोंनि आबादारिफ्रा फैबाय थानाय समाव गावनि आबाद मावनायनि गेजेरजों जे गावनो रांखान्थि आरजिनाय न'खर दैदेननाय समाज बिथिङाव माखासे खामानि मावनो हानाय बेखिनि बाथ्राफोरखौ निस्सय जोंनि आबादारिफ्रा साननांगौ दङ आरो मावनांगौ दङ आरो जोङो बेखौनो बुंगोन जे दिनैहाय सरकारनिफ्राय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय आबादारिफोरनो गोबां बेबादि मदद आरो हेफाजाब होनायखौ जों दिनै नुबाय थादों। आसा खालामो जोंनि आबादारिफ्रा जोंनि सरकारनि माखासे मावख'ग्रा बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोनहा जिखिनि आबाद मावनो गोसो थालिर बागान गायनायानो जा स्ट्रबेरि गायनायानो जा लेबु बागान गायनायानो जा दुरमुस गायनायानो जा बायदि बायदि माखासे आबाद खालामनो थाखाय दिनै सरकारा गोबां सुजुग सुबिदा होगासिनो दङ आरो बे सुजुग सुबिदाफोरनि गेजेरजों जोंनि आबादारिफ्रा निस्सय मोनसे रांखान्थि फोजौनायनि जे सिन्था जे साननाय बे साननायफ्रा निस्सय दिनै गोबां बेबादि जाफुंसारनायखौ जों नुदों। दिनैहाय जोंहा गोबां आबादारिफोर दिनै गोजौ थाखोनि आबादारिफोर जों दिनै मोनगासिनो दङ। दाख्लै जोंहा बिजनीनि सर्बेस्वर बसुमतारी होननाय आरो जोंहा नैबे सालबारिनि जा अमर सिंह बसुमतारी होननाय बिथांमोना बिटिआर सरकारनिफ्राय गोबां बेबादि अनसुंथाइ मोननानै गावनि आबाद बिथिंखौ फोजौनायाव निस्सय हेफाजाब मोनदों आरो बिथांमोनहा गुबुन गुबुन बिफाननिफ्राय बेबादि माखासे एवार्ड बान्था मोननो हानाय बेबादि आबादारिफोरखौ जों नुदों। आसा खालामो जोंनि साफ्रोमबो आबादारिफ्रा बेखिनि सिन्था बेखिनि साननाय बेखिनि मावनायजों जुदि नोङो आबाद मावनो हायोबा बिथांमोना साफा साफा जाफुंसार आबादारि जे दावगाफु आबादारि जों मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। नैबे ओनसोलाव माने गोबां गय बिफाङा गायसेयावबो थैलांगासिनो दङ। दा बेनि बेलायाव सरकारा माबायदि बेबस्था? जों दिनैहाय नैबे हाबाफारिनि एसे सिगां अन्थाइ मुसाहारिनि जे आबाद मावनायखौ नायदिंफैनायनि एसे सिगां आमिनपारा गामिनि जा अजित मुसाहारि बिथांनि खमसे खम 5 बिगासो गय बागान बे बागाना दिनैहाय गोबां बेबादि एम्फौ जानानै बा बेबादि थैनाय बे थासारिखौ जों नुदों आरो बे थासारिखौ नुनानै जों खोब दुखु मोनदों आरो जोङो बेखौनो खावलायदों जे जोंहा आबाद मावनो लानाय लोगो लोगोनो जोंनि जाय आबादखौ मावगोन बे आबाद मावनायनि सिगां जोंनि जायगाफोरखौ जोङो साफा लाखिनांगोन आरो बे साफा लाखिनो हायोबा बेबादि बेमार आजारनिफ्राय निस्सय जोङो बारग'नो हागोन जों बेखौ मोनदांनो हायो आरो बेखायनो जोंनि खावलायनाया बे आबादारिफ्रा जेखि आबाद मावाथों मानो बिथांमोना जायगाफोरखौ साफा खालामनांगोन आरो जेब्लाबो साब सिखोन लाखिनांगोन आरो माबा मोनसे जुदि नोङो बेमार आजार जायोबा जोंहा आबाद बिफाननिफ्राय गोबां बेबादि आबादखौ रैखाथि खालामनो थाखाय बा बेमार आजारनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां बेबादि माखासे जोंहा सुजुग सुबिदा दङ। बेखायनो आंनि गुरैयै खावलायनाय जाहाथे आबादारिफ्रा आबाद बिफानजों जाहाथे मोजां सोमोन्दो लाखिनानै जेखि थासारियानो जाथों मानो जेखि बेमार आजारानो जाथों मानो जेखि नोङो सुजुग सुबिदानि मोननायनि जे राहाफारियानो जाथों मानो बिथांमोनहा बा नोंथांमोनहा जाहाथे आबाद बिफानजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जुदि नोङो दावगालांनो हायोबा निश्चय बेबायदि खैफोदनिफ्राय जोङो उदां जागोन आं बेखौ मिजिं खालामो।